दुखुनि गेजेरावबो मोनसे मोजां खौरां मैदेरजों गाथारजानानै बिमा बिफा गैजायै गथ'नि इयुन जिउ थांना थानायनि बिबानखौ रावबो लायाब्लाबो बिटिआरनि सीएम बिथांजों सावरायनानै बिनि बिबानखौ लागोन होननानै खोथा होदों उदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि रतेन्द्र दैमारि बिथाङा। बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै दिनै उदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोआ थांनाय 16 आगस्टनि हरनि समाव दुखुनांथावै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद निजोरा कमलाबारि गामिनि नखरसेनिनो साथाम बिमा बिफा आरो फंबायमोनखौ हाग्रानि मैदेरा अबथिरायै जिउ फोजोबनानै नखरसेनिनो बेबायदि हाग्रानि मैदेरा अबथिरायै जिउ फोजोबनाय जाथायाव उदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोनि जानानै दुखु मोननाय फोरमायदों लोगोसे खौरांबो लाहैयो। हाग्रानि मैदेरा गाग्लोबनायाव संसार जानाय नबिन बर'नि 7 बोसोर बैसोनि फिसाजो निजोरा बर'आ खुनुरुखुमै जिउ रैखा जानाय गथ'नो उदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोनिफ्राय जानाय लोंनाय आरो गाननाय जोमनाय होयो आरो गथ'नि इयुन जिउ थांना थानायनि बिबानखौ सोर बोरै लागोन बिनि सायाव सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। बिमा बिफा गैजायै गथ'नि इयुन जिउ थांना थानायनि बिबानखौ रावबो लायाब्लाबो बिटिआरनि सीएम बिथांजों सावरायनानै बिनि बिबानखौ लागोन होननानै उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि रतेन्द्र दैमारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव रोखा फोरमायो। जों बयबो मिथिबाय दाख्लि 16 तारिखआवहाय नैबे माजबाद ओनसोलनि निजोरानि खाथियाव थानाय नैबे कमलाबारि गामियावहाय 16 तारिखनि मोनानि 10 बाजिसोआवहाय नैबे नबिन बर'नि न'खरावहाय मैदेरा गाग्लोबदोंमोन आरो बे गाग्लोबनायनि जाउनावहाय नबिन बर' न'खरनि बिगोमा बिथां आरो बिसि जामिनि बर' आरो लोगोसे 1.5 बोसोर बैसोनि गथ' हादान बर' बे साथाम हादानसा बर' बे साथाम न'खरनि सोद्रोमा जिउ गोमाबाय आरो बोरैबा भाग्यक्रमे जोंहा नैबे बिनानाव निजोरा बर' 7 बोसोर बैसोनि बिथाङा बोरैबा बासायबाय। थ' जोङो दिनै खबर लानो फैदों आरो मानाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंखौ खावलायदों न'खराव फैनानै खबर लाफैनांगौ आरो दिनै बे न'खरनि जिथु सासेल' बासायनाय गथ' निजोरा बर' बिथांखौ सोर फिसिगोन मा सानदों समाजा आरो जुदि बिनि जेबो फिउचार जुदि समाजा प्लान लायाखैबा जों बिनि बेबस्थाखौ लानांगौ बेखौ थुंहरदों। जोंनो जि जोमनिफ्राय लानानै एसे जाग्रा मुवा होनानै गथ'खौ खबर लानो समाजाव खबर लानो बिथाङा थुंहरदों। दा जों दिनै समाजजों सावरायगोन नैबे बेयावनो जादोंमोन घटनाया नैबे जोंनि उनथिं थानाय आरो नैबे निजोरा बिनानाव बिथाङा नैबे इन्दिबारियाव खारखुमानानै गदोंमोन। थ' गसाइया निसय बिथांखौ बासायबाय। थ' जोङो ओनसोलखौ जायगाखौ नायनानै नुबाय जों जिथु हाजो खाथि मैदेरजों गाग्लोबजानानै जे न'खर सिलिंखार जानानै जे बिमा बिफा गोमाजाबाय मावरिया बिथांनि थाखाय जे थांना थानायनि राहा आरो सोलोंथाइ लानायनि जोङो बेखौनो सानदों। आं दहायनो बुंदों जोङो दिनै समाजजों सावरायगोन बिथांमोना जुदि ग्रेन्थि लायो बे गथ'खौ फेदेरनायनि फोलावनायनि जोङो बिथांमोनखौ जोङो दायथ' होगोन आरो बिथांमोना जुदि गुरुत्थ' सहकारि लानो हायाबा बिथांनि इयुन जिउखौ मोनसे खालामनायनि थ' जोङो बिटिआर चिफ बिथिंजों सावरायनानै जोङो बबेबा मोनसे अनुस्थानावहाय आश्रमाव दोनहरनानै जोङो बिथांखौ गिदिर गोलाव खालामनायनि थांखि लादों आरो बिथाङा जिहेथु मोनसे जाथायजों नैबे दाख्लि 16 तारिखआव बिनि फंबाय थैबाय बिमा थैबाय बिफा थैबाय गाव सिंगोल थांनानै थाबाय बे गथ'खौ जोङो जुदि गेदेर गोलाव फरायनानै मानसि खालामनो हायोबा मोनसे जारिमिन जानानै थागोन बेखौ जोङो सानदों। दा बेखायनो मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंखौ थिनहरदों खबर लानांगौ गाननाय जोमनाय दंना गैया बेखौ खबर लानांगौ खबर लानानै बे गथ'नि फिउचारखौ इनसुर खालामनांगौ बेखौ बिनि दायथ'खौ सोर लागोन बेखौ इनसुर खालामनांगौ होननानै मैया जोंहा हरावहाय जुम कनफारेन्स मिटिं जादोंमोन अनलाइन बे मिटिङाव बिथाङा आंखौ गोख्रोङै बुंहरदों जों उदालगुरि जिल्लाखौ खावलायदों। बेखायनो दिनै जोङो इउथनि प्रेसिडेन्ट बिथां सन्जिब मुसाहारि गाहाय नेहाथारि कुमार बर' आरो पेरेन्टस बडिनि जोंहा अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिजन दैमारि बिथां फैदों आरो आनसलिकनि आफादगिरि इसफुंला बसुमतारी दङ आरो बेयाव समाजाबो दिनै बेयावहाय दङ गासैबो समाजनि रायजो राजा जों सावरायनानै बे गथ'नि इनसुरखौ जोङो बिटिआरनि सिएमआ माबा मोनसे राहा लागोन नामा थोंजों जे नोंथांनो माबा मोनसे मेसेज हरदों जिहेथु बिथाङा बेवहाय डिटेल्स लानानै आंखौ रिपर्टखौ हरनो थिनदों आरो बिनि सलुसनखौ निसय बिथाङा लागोन आरो जों इनफरमेसनखौ हरगोन आरो गोबां मानसिफोरा गथ'खौ गिदिर गोलाव खालामनो फेदेरनो लांनो बिदों नाथाय जोङो बबेयाव कम्फर्ट जागोन बबेयाव इनसुर जागोन बबेयाव सेक्युर जागोन बेखौ जों नायनानै बिनि डिसिसनखौ जों लागोन।
गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।